sini MLA saka bus gang 12 tarik जिरायनाय साब डिभिसना जों कायसा इलिगेल माइग्रेन्ट हेके फाटारनि फायनाय एक कथाय कक बैसानाखौ फाटारनि फायनाय देब्रमा फोनांथों वानसाना फोनांथों रियां फोनांथों जमातिया फोनांथों चाकमा फोनांथों जे फाटारनि फायनाय बरकनो चिन्हित खालायो बांलादेश उजबेक खालायो चिन्हित बर'नि फाय बांलानि फाय काश्मीरनि फाय जों साइनिया जे फाइमा जागोन बनो आ जागोन बिनि टोटली बिनि ठीक मत बिनि डकुमेंट नावे बनो बैक खाइ रहदे बनो अ एरिया नि बा त्रिपुरा हानि बा इंडिया नि बिचों बनो नरे रहदे चिनि कुमार अबना तै चंगलुखा त्रिपुरा नि जे मुख्यमंत्री आवा तखन चंगलु त्रिपुरा नि मुख्यमंत्री नि चंगलुखा जे ताबुकसाक जरा हातारनि फाइनाय नि बागै हेके इलीगल माइग्रेंट हेके चिनि रोहिंगा नि सामाने आबरन बागै बताबो कक थाइजोबन साया कक थाइजोबन साया चिन बेबाद साइमन नुगो तामनि हिगा मुख्यमंत्री जे फैसा सानमो जगो मुख्यमंत्री जदिनो नों बांलादेशिया नोंगो इंडिया नि बरक हंखाय इंडिया नों जुदि सापर्ट खाइ दं हंखाय नों तो इंडिया न सापर्ट खाइ दं हंखाय हातानि फाइनाय नोंबो तो कासुना दरकार दंमानि ताङै कासु जागिया अबनि बागै दायित्व बेरजाक जों ताबुक त्रिपुरा मथानि MLA MDC बरनि सुबिदा अ त्रिपुरा तंनानि बरक दा त्रिपुरानि मालिक वानसा बुंनाय मानो त्रिपुरा सा बुंनाय मानो जे राज आमाल तंनाय बनो त्रिपुरानि मालिक नाय ब्लेना तामुंनाय बुंनाय बागै जों साननाय माने नों तामनि बागै खाना वान जिरा नों तामनि बागै खाना गान प्रश्न अबसे नों जुदि नोंबो इंडियानि बासि जुदि इंडियानि नों नागरिक दं हागा नों इंडियानि जुदि बरक मागा जे फाटान फायदे बनो बागैबा तांनि त्रिपुरा मथानि हेके जों त्रिपुरा सिम आंदोलन खायखौ तंना खालायबा वानसा तकसा जेसे जातफोरनो त्रिपुरा दरा थरक साफंना बबो फाटानि फायनो बिरिदि खालिनि कासुनान बागै बरकनो फान मानानि नांगौ अबनि बागै जों लखा जों ताव गोबां मा नं मिडियानि बिसिम लखा गोबां चेनेल ते त्रिपुरा सारा कोई नागालैंड दङ मणिपुर दङ बा बर' दङ त्रिपुरा दंलाय फोनोखा कमेन हामिया खौ माखे रै दङ जों अ एरियाव खमलंग एरियाव फार्स्ट जों खायो खमलंग जों खायो खमलंग जों जे खायमानि फार्स्ट जे दिना नरेंद्र मोदी साख्लायमानि अबनि 2 दिन परे खने जों जागावा खमलंग जों रेलि खायो फियाबा कैसे प्रोग्राम खायनानै बिनि बिसिनो अनेक किसु चिनो नांगौ आबाद बागै जों कन्टिनिउ खालायदोंमोन प्रोग्राम बनि बागै जों वानसखौ बोसखांनाय 12 तारिख जों आरो SDM ना जों रोखांखे जुननि 12 तारिख जों डाइरेक्ट जों आरो मुख्यमंत्रीनि उद्देश्य जों कैसे मेमोरेंडम सिनाय SDM नि माध्यमे DM ते मुख्यमंत्रीनो सोंनाय अबनि बागै जों सेमन गोबां मान मोनसे नुखा बाक्सा हनो MLA रक मंत्री रक EM रक CM रक MDC रक तंगाबन बागै कक दिसै हुनियादाबा जे कुनो आंदोलन खायने ओ आं माने ओ वाट जाया आं जेसा कक फन जेसा फन सदों आसन नों जुदि नों साइजों साराते काबाखनि साथैनो नों मुख्यमंत्री हाय सयदिन ककन चलि खामला केबो माइना बनि बागै राजनि एसे रुल दङ जेहेतु चिनि हाई लेवल जे डिसिजन थायो अ डिसिजन मुताबिक जों सामन खायो मुताबिक जे डिसिजन दजाखा आब्लाथै जों सामन खायने बनि बागैनो जों सानन नायमोन अबसे मन्त्री खरनाय खायसे मन्त्री फुल ताइसे हाफ ताइ चिनि MLA रक EM रक CM रक MDC रक जार एरिया जतन खालायो फियाबा कम बेस खालाया नुकना नं मीडिया बिसोर नुकना फियाबा अ जागा तो केब खालायनाय रक आं खायनि चिन्ता सायामना खालायनाय दं सालायन दं अबनि बागै आं अकनो साननो जों बांलादेश न बेक खायनाय एबा बांलादेश नि फाइनाल कासुनायनि बागै आं सावा निनि साइसुं बायनि नों जुदि निनि सिगनेचार बाय जुदि चलिउ हंका नों सिगनेचार खने पाचो अमित शाह न फन रखा प्रधानमंत्री न फन नरेंद्र मोदी न फन रखा चिने और ने
त्रिपुरानि मुख्यमंत्री होनदोंखा जेसेबां नों 5 जनखौ बुंनो नांलाय नोंसोरजों 5 खालामोब्ला साइथिं मोनगोन सम्बायदों अबानो बागैनो जों जेसेबांनो खालामनो थाखाय जोंनि दल दङ राजनीतिखौ साइथिं नुयो दल बायसि जे दल दंनाय जे दल बाय हामग्रा दल दं माने अब जोंनि राजनीतिखौ जतनो दल बायसे जनसाधारण बायसि जोंनि राजनीति जनसाधारण जे दै मोननाय कक सायमनाय साउ थाङो बनो बनि बागैनो जों सायमनो जों अजागाव मन्त्री मामानि बिथिं सन्तुष्ट जायो जों सायमनो जतन मन्त्री मामानि जारा जे मन्त्री मानाय राव सन्तुष्ट जायाब्ला फुल दामान हाफ दामान सायमिया जों लुका भिलेज कमिटिनि बागै रमान हरफनि बागै जों तिब्रामथान खायनोब्ला साबो खाय दङ कन्टिनिउ खाय दङ रमान हरफनि बागै हाय किचन भिलेज कमिटी इलेक्शन दं मारिङनि बागै हाय किचन थि आं एडिसन किचन दुइटा उपनिर्वाचन उनजायगिया ताबो जों खालायमेनिया कक सिखनारि मिया सरकारा दंगैदा थानजगे दंले केहास मान महाराष्ट्र आंतिका दिल्ली बेंगल जों महाराष्ट्र आगे उनाव मिडिया मिशन सामानि खानाय दं महाराष्ट्र सुप्तिं माने जोदों माने त्रिपुरानि बीजेपी बे केन्द्रनि बीजेपी जों हनै महाराष्ट्र मानसि खानाय दं अबनि बागैनो तिना आं साननो जों केन्द्र रनानि हनै दिक्ला रजाक तब त्रिपुरानि जे ओ फातारनि फाइनार बनि बंश दर दंनारा कुंकलकनि दल दंनारा रिया सय रेखा एग्रीमेंट खायका मुंसाबन रिया अबनि बागैनो जों साननो जों जेसाबन खायने EM, MLA, MDC, GDC, CM, जत खालायदोंमोन जोंना रिया अबनि बागैनो